बिराद मोजां देलायना दोनखायो थिनि एकदम गावनो हरजोबबाय आं रायजाजोबबाय मस्त थिनि हेलो गुड मर्निं morning. माबोरै दङ नोंथांमोना Aku lagi आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ थाङा बिदे बिराद मोजां गान मोनसे रोजाब रोङो दे गान रोजाबनो बिदु बिदु जों नागिरो गान रोजाब एकबार lagi suku gazan, lagi suku gazan, lagi suku pito. खौसेथिखौ Kusitiko. जेराव Lagi hengs, enak ini ada mobil lenai. जेराव Lagi hengs, enak ini ada mobil lenai. येस देखा साबिथाया बिराद गान सोलोंनाय जादों इखायनोसो एकदम माने राजामनो आरो मोजां मोनसिननाय जाबाय राजामनो गायनाय थ' नै 4:15 जाबाय जोंहा दिनै ओंखाम संवाखै दिनै मा जादों घटनाया आङो जोंहा माने 2-3 मास 4 मासनि कारणे माने खनसे लागैनो 2 बस्ता माइरं लामा दोनफैखायो नङाबा आरो बाराय बाराय लायनो खमाय गैयाना स' आङो बस्तासे माइरंखौ 2 मास सिगाङावनो जाखांबाय बेनिफ्राय आरो बस्तासेखौ 1 मास सिगांनो खुलिदोंमोन खोमा माने एबार खनसेनि आखामा माने बिराद माने जानायसो बारासो जानाय थांबायना ना गारनाय समाव बेखौ पात्ता मोनदिया स' माइरङाथ' गैया आं नंबाय दोङो जि माइरङा बस्तासे दंबोयो जा होननानै नायबा आरो माइरङानो गैया खालि धंग्रायाबो खालि सेस माने दा आरो संनो गारनाय आखामा गैया माने माइरङा गैया दा बिदिनो नेबाय दङ आं ओंखाम संनो गारनाय माने दा आरो खाथि आरो फायबाथाय आरो 1 केजि बायना लाना फैयोना आरो थिगसे रायजाबाय आरो हरावनो एकदम बुंना लानानै आङो नै ओंखाम संनो जासिगोन आंहा दाबो फैयाखै नै आं दिनै बिराद मोजां देलायना थादों एकदम माने खानाय हाबनानै खना सना गाननानै दख'ना गोदान गाननानै नङाबा आरो खासेया फैनानै आंखौ दिनै माइरं गैया होनना बुङिनि कारनेथ' बारा हांना दोनखायो आरो जुदि खानाय सानाय जाय फ्रि फ्रि मोजांनो साफानो फैनानै नुफैयाबा आरो मारासो राग उथियो बेखारने दिनै बिराद मोजां देलायना दोङो आरो जाहाथे फैनाय लोगो लोगोनो नुनानै एसे बाय मोना थान्दा जाथों होननानै नङाबाथ' बिनि रागा जि राग माने इयो एख' बुङा आरो माने धुमकिबो रायाबो मोनबो बुङा माने मोन सिङावनो माने नक्का बारा हांबाय थागोन माने जेनेबा इनि मोन सिङावनो धुमुहा माने बार'खा सलिबाय थादों इदि गोदे बारा हाङो एकदम माने माहांथिनाय माने गिनायमोन आरो मानसिखौ ओमफ्राय आरो मोनबो बुङालासिनो थाबाय थाबाबो आरो इनि आरो बारासो राग माने इखौ थांनानै सोंबाय थानांगो आरो अनख्लाबाय थानांगो मायबा नांगो नामा मायबा जानायफोर मायबासो नांगो नामा होननानै सोंबाय थानांगो आरो इखौ एकदम बिराद माने गोदे बारा आंनि भुलाव जुदि बारा हांना दोङोबा इखौ बा जि अननांगो इसर रुटि बानायनो हायोमोन खिन्थु आटा दोङो रुटि बानायनो खिन्थु आं जों माबा रुटिखौनो जानो मोजां मोना मानोबा इबोथ' खासेयाथ' आरो इथ' आरो बारासो मोजां मोना आरो सानजौफुङावबा रुटियाथ' ओरैनो फुंफोराव ओरैनो बाय नास्ता ओरै खालामनाय खिन्थु हरफोराव आंथ' हराव रुटि जानानै उरुबाथ' आंथ' फुङाव जि दुरबल माने कामखौनो मावनो हागोन आङो जि दुरबल मोनो माने रुटि जाना उरुबाथाय एकदम माने गाहामखौनो मोनले आरो आखाम जायै जायै माने जों आरो बर' मानसिफोरा आरो रुटि जानो गाहाम मोनो जोंथ' माने आखाम जानाय आखामखौनो गाहाम मोनो आरो नोंनि मानसिफोरा जाहोबो नोंसो इमान बाजार खालामो इमान मैगं लाना फैयो होननानै बुङो जाहोखो रुटि जानाय मानसिफोरनिया जाबाय मोनसेल' भाजादोन जायो भाजा इसोर नैनि बिहारि मानसिफोरा इदिनो रुटि जायो आरो मोनसेल' भाजा माने इदिनो इयुन जाबाय आरो खिन्थु जोंनिया खानसेसे खालामनांगोन आरो इनि लगने आरो दालि नांगोन आरो भाजा नांगोन इयावनो बाथोन नांगोन माने जोंहाथ' आरो जों हिनजाव मानसिफोरा माने दालि मैगं गैयाबाबो भाजादोंबाबो जानो हायो बेलेग हिनजाव मानसिफोरखौ मिथिया खिन्थु आङो निजे खिन्थु भाजादों आरो बाथोनजोंबाबो जानो हायो खिन्थु जानो हौवा मानसिफोरा माने मैगं नङाबा माने जानो हाखाया आरो जानानै जुदि हौवाबा इनो जुदि सानाव जुदि सानसेया नों जुदि इनो भाजा आरो बाथोनल' जुदि इनो देना दोनदोंबा इ सानसे बारा हांगोन होनबा खालि सानसे हराव लासे बारा हांगोन आरो इयो एनक्का मानसि दिनै आरो बाय बेदर सेदर थानायबा आरो एवना दोननानै बिराद मोजांनो एवना दोननो हागौमोन माने फायनानै जानो मोननानै एसे थान्दा जादोंमोन खिन्थु दिनै मंगलबार दिनै मोनजाया बेदर जेगोन आरो मा खालामगोन दिनै निरामिसखौनो जानोसै आरो बिराद मोजां देलायना दोनखायो दिनै एकदम दा माने फायजासे रागा एकदम माबा बिरलांजासे नङाबा बिनि रागखौ माने सयज' खालामनो हाया एकदम थ' आं दा माइरङा लाबबाथाय आखामखौ उनाव संसिगोन ओमफ्राय दा आरो मैगं आरो भाजाखौ संना दोनग्रोनि आरो नङाबाथ' आरो दा फैनानै दाबो माखा मोनाखै दाबो भाजा मोनाखै होननानै बुंबायगोन आरो स' आं दसे उनाव लोगो मोनगोन दे जोंहा
माइरङा होफैबाय 1 केजि बारा होना दोङो नायनि माइरं जोबोद नों खिथानाया नामा सिगांनिफ्रायनो जोंना मोनबाय थब थबनो जानोसै नै जोंहा माखामा जानो जाबाय दिनैनो बिराद मोजां खानसि साजायना होखादों आङो एकदम आलु फुलकबि भाजा मोनसे फुलकबि भाजा मोनसे आलु भाजा ओमफ्राय आरो बे मैथ्रु बिलाइनि अनला खारै जानोसै ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जाखांबाय नखायानो बिराद हालायबाय आरो एकदम नै जा बारा हांबाबो मिथाइ लाना फैयो मिथाइ जानि मिथाइ लो ना बेटा थोड़ा सा खा लो बाहर जाना मामा दिखाओ रे जल्दी बेटा को ये देखो मिठाई है ये मिठाई है देखो ये है ये नहीं ये मिठाई मिठाई गुलाब इसके जामुन गुलाब जामुन है गुलाब जामुन नहीं है मिठाई है माँ गुलाब जामुन नहीं है देखो ये मिठाई मिठाई तुम खाओ मम्मा और मैं दूध बनाऊंगा पापा तुम खाओ और मैं दूध बनाऊंगा और सिर्फ हम दूध हैं 네 진짜 안 한가라 네온 네온 है खोए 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 সদায় মাথা নষ্ট খাलामो माथाखौ माइरं गैया माइरं खिथानांगौ खाननै सिगाङावनो जोबबासो खिथायो लाबास नंदोंमोन नों नङा दे आंनि एक गुबुन बेग नङा एक बेग 25 केजि लाबखाबाय थायो नों खिथानांगोन ना खिथायालाय नङा आंनि भुल ना नोंनि एबार भुल नेक्स्ट टाइम नों माइरं गैया खिथायाबा जोब्बाय खिथायाबा आं लाबा खाननै रानना हारसिं जाना फैगोन आं बाहेराव नों जानांगोन सोंगारनायासै थ' सोंगारनायसो जानांगोन नोङो नै गल्लाखौनो दा हारसिं जाना दे लाना फैबाय नों हायोबा दा बारा हांनानै नों दा जाना सैजोनांगौमोन सिरि सिरि संनो गारना लाना फैनाय हो गया फैखो लाना फै बन्द खालामनो नागिरदोंसो नाव बाय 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 म त नभए त काटिलो So, सासे डिउटि थांबाय आरो आंनिया खामानिबो जोबजोब्बाय गथाय दा एख' खामानि गैथ'ला स' आं दा बेटाखौ दसे फरायहोनि बेनाबो बिराद माखासे होमवर्क हरनानै स्कुलनिफ्राय इमान होमवर्क हरो माने अनलाइन क्लासबो जायो अनलाइन क्लासा माने सप्तायाव खनसेल' जायो आरो माने भिडिअ कल खालामनानै फरायहैयो स्कुलावनो 1 7 17 1 6 16 1 5 1 5 15 15 और ये है 15 अभी देखो 15 में चलिए टिंग देखो टोंग how many eyes do you have 1 2 1 how many nose do you have how many nose only one only one what is your teeth color many my teeth color white how many fingers do you have how many fingers heart How many? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 fingers Hmm. wow very nice look have a look Hmm. what is your name Hmm. what is your name My name is Devans. Devans Devans Boro. oh and father name Lesman Boro. what Lesman Boro. Lesman. 자 माइरङा मोनफैबाय दिनै जाना लानोसै आरो एकदम ना The bomb है तो engine में oxygen है. जोङो ओंखाम जाखांबाय हरनि 10:30 बाजिबाय दिनै एसे थबनो जाबाय नङाबा बेलकिना बिराद लेट जायो दिनै थबनो जाबाय आरो नों माबा बुंगोन बोरै गुस्सा आरो माइरं जोबदो माइरं जोबनो इमान दिन दाबो नों बुंनो गारदों माइरं
दाखला गरमान दोंबाय दे माथाया गुदुंगान दोंबाय हमेशा गलती करेगा हमेशा जब तक बीपी गर्म नहीं करेगा तब तक शांति नहीं है शट अप जाओ उधर मेरे पास मत आओ Wah, nangnya pun ni berdalam sebagai kan nangnya. Emang kamu tahu? Hati tangan tu nengah. Okey ni kaya ang mo thang nung ni kam na marage. Nang bo pai na ana beta. Ang na na ba video na batai. Na pai na video na na. Sangat lagi ragan sebagai ni ang sebagai senang dewan kita sebagai ni. Dah boleh jangan boleh. Boleh. Aku buat ini baik lo zade. Macam barang hang nadeng na nak ni baik lo zade. Top nu jalan ni uci jalan nova sengga. Ham dah hang ni ni bete iman ini ni aje. Terlalu langan itu sini. Sisi sampai sana kan? Okay? बात मत करो मेरे से Okay dan. सॉरी पापा Sorry कोई papa. सॉरी बोली नहीं है आई एम सॉरी पापा मुझसे- हम मजाक नहीं करेंगे Sorry बोलो पापा को. सॉरी पापा हम मजाक नहीं करेंगे मामा से पापा। गलती हो गया बोलो. पापा सॉरी पापा कोई सॉरी बोली नहीं है अरे सॉरी पापा मुझसे पंगा मत Kan लो pukul kan pukul papa ko sorry. Dali. आई एम सॉरी पापा बस बस हो गया तुमको थोड़ी बोला मैं मामा को बोला वो तो गलती से हाँ वो तो गलती से हो गया. गलती तो इंसान से ही होता है. सॉरी पापा वो तो गलती से मिस्टेक हो गया था Pula तो समझो जाइए मानसी नन जाइए pula. हम मजाक नहीं करूंगा Saya mau bawa pulang ke mama sih. Ada full mana yang ni magal tiri son. Ang tu ke mia pun kau pun tu mana. Mia nak pun kau pun tu mau kau mana ke. Baru sampai nane. Baru nanggung dah ke ada bersih thang lah ne. Baru yang nak pun ada bersih lo thanggan mana horni ke zakam mana. Horni bersih tamai na. Mana horor papa ko pun am deh baru bi. हमसे दिन मैंने खाने इसी को पुंगन नंगना मारो जब से ना अलर्ट कम नंगना Kamu पर सबै अंग्रेज सबै मस्त थिए So sabi din nang labi tanse horsia. Ang blog ko yon en kalam se. Nani boy bosen lagi subscribe kalam nani he ara video ko like kalam nani he deh. So gawan next month se video lagi munchikan. Bye.